फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि सेथि उइक एबा फार्स्ट सप्तायाव थामहिनबा जोङो ओरैनो सरासनस्रा गिबि हिसाबै 2, 3, 4 बे अक्ट'खौ लानाय जादोंमोन। नाथाय आलासिनि फैबाय थानाय बिथांमोननि जा फैनो हानाय अक्ट'खौ लानानै एसे सोलाय सोल' जानो हागौ। बेखायनो फेब्रुवारि दाननि सेथि सप्ताहनि गेजेरावनो जोंनि फैबाय थानाय 58थि थान्दै जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि टंलायावहाय जानो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो जों दिनै जोंनि गेजेराव गिबियै माने पेन्डेल स्टेजनि हाबाफारि आरो एग्जिबिशननि खामानि माने जोंनि रायजो राजाखौ लानानै जोंनि बेहाय माने बन सिननाय खामानि थामहिनबा थान्दै बिथांमोननो माने बिथांमोनखौ जाहोनाय लोंहोनाय बा जोंनि जिखिनि आलासि फैनो गोनां दङ आलासिफोरनि थाखाय जोङो बेहाय डाइनिं हल आरो जिरायग्रासालि लोगोसे जोंनि माने गासै सारा मुलुगनि नेपाल बांलादेश लोगोसे इन्डियानि निउ दिल्लीनिफ्राय फैनो गोनां आरो शिलंनिफ्राय फैनो गोनां गासै भारतनि खनला खनला थानाय जोंनि फरायसा बिथांमोना जोंनि बेहाय थान्दै हिसाबै फैगोन। गुबुन गुबुन इउनिभारसिटि गुबुन गुबुन कलेज आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै जिल्ला कमिटिफोर बिथांमोना जोंनि माने टंलायाव जानो गोनां 58थि थान्दै जखनथायाव बाहागो लागोन। बेखायनो बे हाबाफारिखौ नोजोर लाखिनानै जोङो जोंनि बे टंला कलेजनि जा प्रिमिसेस बेहाय जोङो थि खालामनाय जादों। लोगोसे बे जायगायावनो जोंनि माने गासै रायजो राजाफ्रा बाहागो लानानै खामानि मावगासिनो दङ आरो जोङो बेनि थाखाय फुल प्रिपारेसन माने आरसि कमिटिनिफ्राय जोङो खालामगासिनो दङ। बे समाव नुनो मोनदों जिहेतु नोंथांमोना एग्जिबिशन एबा दिन्थिफुंसालि आरो अपेन मार्केट मैखोमै बेयो थायोब्ला खोब समायो आरो बेखौ नोंथांमोना थांखिजों लादों। दा बहाय एग्जिबिशनाव बाहागो लानोब्ला आरो अपेन मार्केटआव बाहागो लानोब्ला मा खालामनांगोन? नोंथांमोननिसिम माबाफोर जानबुं नाम्बार होगोन नामा नोंथांमोनजों कन्टेक्ट खालामनो? औ, जोंहा माने आरसि कमिटिनि साब कमिटि दाखानाय जादों। दा बेहाय माने एग्जिबिशन साब कमिटि दङ। बिनिनो बिनन्द बर' बिथाङा माने कनभेनर आरो चेयारमेन हिसाबै महेश्वर स्वर्गीयारि बिथांखौ लानानै गोगोम मोनसे मैखोमै जोङो कमिटि दानाय जादोंमोन। बे कमिटिनि गेजेरजों बिथांमोना जुगाजुगनि नाम्बारबो होदों आरो गुबैयै जुदि माने जुगाजुगनि हिसाबै जों आरसिनि मेन बडि जेरैहाय 7002558536 नाम्बाराव जुगाजुग खालामनो हागोन। बिथांमोना सरासनस्रायै अलरेडि कन्टेक्ट खालामनायनि जानबुं नाम्बारखौ होदोंब्लाबो जोंनि गेजेराव हयथ' फोसावजानाय जायाखै। बेखायनो आंनि जिथुनिखि मेन माने नाम्बार बेखौनो होथ'नाय जाबाय आरो बिथांमोननि जिथुनिखि फैबाय थानाय जि एग्जिबिशन साब कमिटिया नोंथांमोनजों जुगाजुग लाखिगोन। बिनि थाखाय फुल प्रिपारेसन जागासिनो दं। बे समाव जिहेतु एग्जिबिशन होगोन अपेन मार्केट होगोन बेयावहाय मा सिस्टेम बा माबायदि गलाफोरखौ बा दिन्थिफुंनायफोरखौ माबायदि लागोन? जोङो गुबैयै जोंनि माने फारफ्रोमनिफ्राय नायनानै जिहेतु फरायसा आफादनि मोनसे थान्दै जखनथाइ दा गुबैयै बेहाय माने बिजाबनि गला थागोन आरो जोंनि हारिमुनि बायदिसिना बिथिंनि जेरैहाय गाननाय जोमनाय माने बेफोर थागोन आरो गुबुन गुबुन हारिनि बिथांमोननिबो माने गाननाय जोमनाय ड्रेस पार्टिनि बेफोर गलाफोरा थागोन आरो लकेलि जोंहा जिखिनि माने बेहाय मोननो हायै प्रडाक्ट जायो फिथाइ सामथाइनिफ्राय आदि खालामनानै जोंनियाव सरासनस्रायै उदालगुरि डिस्ट्रिक्ट होनना बुङोबा माने आपेल बुग्रि बेनिफ्राय माने गुबुन गुबुन फ्रुइट्स बेफोरखौ मोननाय जायो। बेफोर बेहाय माने एभेलेबल जागोन। लोगोसे जोंनि जिथुनिखि हारिमायारि जोंनि माने सारा आसामनि मिसिंफोरनि किटचेन थागोन, जोंनि बर'नि किटचेन थागोन, राभा किटचेन थागोन, गुबुन गुबुन माने सौरनिया कसारिफोरनिबो माने बेहाय दिन्थिफुंसालि हिसाबै जों मोननो हागोन। आरो सरासनस्रायै जोङो गभर्नमेन्टनि लेभेलनिफ्राय एग्रिकालचार ओमफ्राय हेन्डलुम टेक्सटाइल बिनिफ्राय माने पाब्लिक हेल्थ सेक्टर
बा दै जगान बेफोरनि मोनसे गभर्नमेन्ट लेभेलनि एक्जिबिशन थागोन बेखिनिखौ जोङो गुबैयै माने प्रिपारेसन लादों एक्जिबिशननि जितु एरिया बे एरियाखौ बेसेबांसो लानाय जादों जोङो मार्केटनिया यस अपेन मार्केटखौ आलांगा दोननानै एक्जिबिशन खिना जोंहा माने 30 बिगानि जागोन 30 बिगानि सोरगिदिं जागोन दा बे माने मोनसे समायना मोनसे माबायाव जों लाखिदों मानोना बे दंफांनि सिङाव जागोन बेयो माने पार्कनि सिङावनो खोब मोजाङै जोङो बेखौ साजायनानै होदों एबा जोङो रेडि खालामबाय थादों ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे बयबो फैनानै लैहोर लैहोर बाहागो लायो जोङो बेहाय माने गुबुननिफ्राय लाना फैनाय जोंहा जिथुनिखि गलाफोर बेयो एट्राक्टिभ जागोन हेन्डलुम टेक्सटाइलनि बिखेखै हेन्डलुम टेक्सटाइलनि जिहेतु थागोन बेहाय दा जिहेतु गोजां बोथोरनि माबा हिसाबै बेहाय गोजां बोथोरनि ड्रेस पार्टिखौ मोनगोन एबा गुबुन गुबुन माने एट्राक्टिभ माने माबाफ्रा थागोन आरोखि गलाफ्रा मेन जितु पेन्डेल आरो स्टेज बहा जागोन जोंहा मेन पेन्डेल स्टेज होननानै बुङोब्ला जोङो टंला कलेजनि प्लेग्राउन्डआव लादों बियो मथा मथि 45 बिगानि एराउन्ड 45 बिगा दा बे 45 बिगाब्लाबो एसे वाल दङ वालनि गेजेरावनो मथा मथि जोंनि माने माबाया जागोन आरोखि बेसेबां सोद्रोमाफोरखौ सोंनो हानायनि थाखाय नोंथांमोना लाहार फाहार खालामदों जिहेतु बेयावहाय डेलिगेट्सफोर फैगोन आरो माखासे रायजो राजाफोर औ जोङो गुबै माने फार्स्ट सानखालि जोंहा थान्दै हिसाबै जिहेतु फैगोन थान्दैया जोंहा 3,000नि बाथ्रा बुंदों आरो नायगिदिं हिसाबै जोंहा 2,000 बै सानखालि जोंनि आलासि महरै गुबैयै माने बाहेरनिफ्राय फैनाय जोंनि आरसि कमिटिखौ दोनथ'नानै 5,000 बै सानखालि जोंहा जानाय लोंनाय एबा थान्दै सोंनायनि हाबाफारिया जागोन डाइनिंआव जोङो बिथांमोननो जाहोनायनि बेब'स्था खालामदों आरो नेक्स्ट माने सेकेन्ड दे खालिबो थिग बिदिनो 5,000 लोगोसे जोंनि आरसि कमिटिनि 2,000 7,000 बिदिना जागोन आरो 3 सानखालि आरो 2 सानखालिनिनो हरावबो डेलिगेटजों लोगोसे आरो माने आरसिनि बेहायबो 7,000नि माने डाइनिंआव जोङो जाहोनाय लाहार फाहार खालामदों आरो जोबथा हिसाबै 3 अक्ट'खालि जिहेतु माने जोंहा 3 अक्ट'खालि सेन्ट्रेलनि इउनियन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान फैगोन बिथाङा फैनायनि खोथा होदों बै सानखालि जोंहा एराउन्ड माने 10,000 जोङो जाहोनायनि लाहार फाहार खालामदों दा बेखायनो बै सानखालि जोंनि गेजेराव आरोबाव नायगिदिंगिरि जोंनि आलासिफोरखौ माने सोंनाय ग्रुप गासैखौ लानानै जोंनियाव मथा मथि बै सानखालि 15,000नि जानायनि लाहार फाहार जागोन आरोखि बाजेटखौ बुंगोन नामा बाजेटआ जोंहा दासिमहाय जोङो खम समनि गेजेराव जिहेतु जाबाय माने 1.5 मासल'सो मोनदों जोङो बे हिसाबै जों रायज्लायनानै थिग खालामदों जे 1 क'ररनि माबाखौ जों लादों बाजेट हिसाबै दा बेखौ बयखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि जिथुनिखि जानो गोनां 50-60 माने थान्दै जखनथाय बेयाव बयखौबो हेफाजाब होनो थाखाय जोङो खावलायनाय थाबाय बिसेसके जिहेतु टंला बे भेरगाव साब डिभिजननि रायजो राजाफोरा बांसिनहै बा मैखोमै बाहागो लानांगोन बिथांमोननिसिम मा खावलायनो जों खावलायगोन मानोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट होनना बुङोब्ला जोङो उदालगुरि साब डिभिजन आरो भेरगाव साब डिभिजन बे मोननैखौ लानानै मोनसे माने जिल्ला जादों जिहेतु दा बेखायनो बे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जखनथाया जिहेतु थान्दै जखनथाया जोंनि टंलायावनो जाबाय दा बेयो उदालगुरि जिल्लानि सिङावनो गोग्लैयो बे हिसाबै जों खावलायगोन जे जिहेतु टंलायाव जानाय माने उदालगुरियाव जानाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मान सन्माननि बाथ्रा फैबाय टंलायाव जुदि जोङो साक्सेस खालामना हरोबा उदालगुरि जिल्लानि जोंनि गासै सुबुङा बर' माहारि हिसाबै जों नेसन वाइजआव जोङो माने गावखौनो गाव बिखा फोरदाननानै जों फोरमायनो हागोन जे टंला लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्टआ माने साक्सेस खालामनानै हरबाय आरो हारिनि थाखाय बिथांमोना अराय साग्रिद बे दिन्थिफुंसालियानो जा बा पेन्डेलानो जा उफेरा माबाफोर साननाय दङ नामा जे गुबुन हारिनिफ्राय बा गुबुन स्टेटनिफ्राय बा गुबुन रायजोनिफ्राय कालचार बा बायदिसिना माबा मोनसे लाबोनायनि थांखि दङ औ नंगौ जोंनि कालचारेल डिपार्टमेन्टआ बिथांमोना सानदों जे माने त्रिपुरानिफ्राय जोंहा माने मोसाखावरिफोर एबा बिथांमोननि जिहेतु जोङो सिमिलारिटि मोनसे हारि त्रिपुरानि हारिजों आरो गुबुन फारसे जोंहा नेपालनि बड' मेस बिथांमोननि मोसानायबो मोनसे जोंनाव
बे लाबोनायनि एबा जुगाजुगनि बाथ्राखौ बिथांमोना सानबाय थादों बेखायनो जुदि बिथांमोना मोजां जुगाजुग जायोब्ला जों मोननो हागोन होननानै जों आसा खालामदों।